2025 GBTCनि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बेहाय खुनु पयदे हाग्रामा महिलारिया देरहाया हाग्रामाया दिनै मा होनदों बिग जिर' जानो थांगासिनो दं देबोरगाव समस्तियाव दिनै नायदो नोंथाङा दिनै बे 15टा बोसोराव हाग्रामा महिलारि सारा स्वयं बे देबोरगाव समस्तिनि सासे चिफमोन आरो बिथाङा 2 बोसोर इन्टारिम मोनदों गासै 17 बोसोर आरो बर्तमान बिथाङा दा एक्जिस्टिं एमसिएलए बर्तमान साननैसोनि उनावनो बे आगस्तनि गेजेरावनो जेब्ला एमसिसि जागोन अब्ला बिथाङा 22 बोसोर नैबे देबोरगाव समस्तिखौ बिथाङा दखल खालामना दोन्दोंमोन आरो बेहाय बिथाङा बे 22टा बोसोराव माबायदि खामानि मावदों जोंनि समस्तियाव हयতো गोबां मानसिफ्रा साननो हागौ देबोरगाव ओनसोलाव गोबां उन्नति जाबाय सिआइटि जाबाय इउनिभार्सिटी जाबाय बायदि बायदि जाबाय होननानै गोबां मानसिफ्रा दिनै टिभि मिडिया नोंथांमोननि मिडियानि माध्यमनि गेजेरजों बिथांमोना गोबां रोखा सानो आरो बे समाव सानो बिथांमोना हाग्रामायानो सासे शक्तिशाली नाथाय हाग्रामाया दिनै शक्तिशाली नङा हाग्रामाया दिनै मा होनदों बिग जिर' जानो थांगासिनो दं देबोरगाव समस्तियाव मानोना बिथांमोना रायजो राजानि गांनाय उखैनायखौ रायजो राजानि सिन्था धाराफोरखौ बिथाङा मालाबाबो मावफुंनानै होआखै जायनि जाहोनाव दिनै जोङो गामि गामि थांनानै दिनै न'खर न'खर थांनानै गामि ओनसोलनि रायजो राजानि जेंना जेंगोनाखौ इउपिपिएलनि आदर्शखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो बेनो जोंनि नीति इउपिपिएलनि मोनसे नीति दा बे हिसाबै दिनै जोङो पार्टियाव थानाय हिसाबैनो पार्टिजोंनो लोगोसे जे ससियेल एक्टिभिटिसबो थानानै खामानि मावनांगौ सुबुं समाजनि थाखाय खामानि मावनांगौ बेखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जोंखौ फोरोंदों दा ओंखायनो आं सानो दिनै देबोरगाव समस्तियाव खुनु पयदे खुनु रायजोआ जे देग्लायनि जि आपकामिं जितु माने 2025 GBTCनि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बेहाय खुनु पयदे हाग्रामा महिलारिया देरहाया आं दिनै नोंथांमोननो लिरनानै होयो दिनै नायदो नोंथाङा दिनै बे 15टा बोसोराव हाग्रामा महिलारि सारा स्वयं बे देबोरगाव समस्तिनि सासे चिफमोन आरो बिथाङा 2 बोसोर इन्टारिम मोनदों गासै 17 बोसोर आरो बर्तमान बिथाङा दा एक्जिस्टिं एमसिएलए बर्तमान साननैसोनि उनावनो बे आगस्तनि गेजेरावनो जेब्ला एमसिसि जागोन अब्ला बिथाङा 22 बोसोर नैबे देबोरगाव समस्तिखौ बिथाङा दखल खालामना दोन्दोंमोन आरो बेहाय बिथाङा बे 22टा बोसोराव माबायदि खामानि मावदों जोंनि समस्तियाव हयतो गोबां मानसिफ्रा साननो हागौ देबोरगाव ओनसोलाव गोबां उन्नति जाबाय सिआइटि जाबाय इउनिभार्सिटी जाबाय बायदि बायदि जाबाय होननानै गोबां मानसिफ्रा दिनै टिभि मिडिया नोंथांमोननि मिडियानि माध्यमनि गेजेरजों बिथांमोना गोबां रोखा सानो आरो बे समाव सानो बिथांमोना हाग्रामायानो सासे शक्तिशाली नाथाय हाग्रामाया दिनै शक्तिशाली नङा हाग्रामाया दिनै मा होनदों बिग जिर' जानो थांगासिनो दं देबोरगाव समस्तियाव मानोना बिथांमोना रायजो राजानि गांनाय उखैनायखौ रायजो राजानि सिन्था धाराफोरखौ बिथाङा मालाबाबो मावफुंनानै होआखै जायनि जाहोनाव दिनै जोङो गामि गामि थांनानै दिनै न'खर न'खर थांनानै गामि ओनसोलनि रायजो राजानि जेंना जेंगोनाखौ इउपिपिएलनि आदर्शखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो बेनो जोंनि नीति इउपिपिएलनि मोनसे नीति दा बे हिसाबै दिनै जोङो पार्टियाव थानाय हिसाबैनो पार्टिजोंनो लोगोसे जे ससियेल एक्टिभिटिसबो थानानै खामानि मावनांगौ सुबुं समाजनि थाखाय खामानि मावनांगौ बेखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जोंखौ फोरोंदों दा ओंखायनो आं सानो दिनै देबोरगाव समस्तियाव खुनु पयदे खुनु रायजोआ जे देग्लायनि जि आपकामिं जितु माने 2025 GBTCनि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बेहाय खुनु पयदे हाग्रामा महिलारिया देरहाया आं दिनै नोंथांमोननो लिरनानै होयो